आयै आं बिबार लानाव थांनो लुबैदोंमोन। बिबार लानाव थांनो लुबैदोंमोन? नोङो बिबार लानाव थांबालाय आंलाय सोरजोंथ' थानांगौ जाखो? आयै थुना नोंबो, नों मानो थाङा? थांबालाय माथो जायोखाय? आरो गामिनि मानसिफोरालाय नोंखौ मिन्थिखागौआनो माथो। आफाखौ गाज्रि होननानै मिन्थिगौना आयै? सनाथि आगैया थैनायनिफ्राय आं बे न'आव थानोनो सुखुला आयै, इसेबो सुखुला। आंबो सुखुवाखै थानो, नाथाय दा न'आव थायाबाबोथ' जायाना। आयै थुदोना बिबार लानाव थांनोसै, बिसोरो जोंफोरखौ लाखिगोनथ'। लाखिबा जोंफोरो मास मोनसेसोनि उनाव फैगोन। आं आरो बै गामियाव नोंसा आफा थानायखाय थांनो बासियोलै आइ। आयै जेबो नङा दे, नों मानो बेफोरबायदि? थुना थांदिनि, मानो नों बुजिया? दे जोंफोर थांबायानो दे। मोसौ गलाबखौलाय सोरथो नायगोन? लांफागोन बेखौबो गारि भारा खालामनानै। हा? गारि भारा खालामनानै लांफागोन? औ आयै, फाननोबो बोरैबा मोनो। थुदोना आयै, जोंफोर गाबोननो थांगोन बिबार लानायाव। थांनोथ' गोसो जायो र' आंबो, नाथाय जेबो नाथाय नुथाय नङा आयै। थुना थांनि, बिबार लानाव थांबाथाय गोसोफोरखौ एसे मोजां मोनबाय बायगोन खोना। बे न'आव थाबाय थाबा आंनिया टेनसनासो बारा जायो। सनाथि आगैखौ सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो, मिन्थिगौना आयै? बिबार लानाव थांबा खिजानिबा एसे बावगारोआनो। थौना आयै थौना, अननानै। दे एसेबां बुंदोंबालाय थांगोन दे। थांमारगोनथ'। जागोन दे थांगोन। र' होमबालाय आङो बिबारखौ फन खालामनि। दे खालामहर। आं नोंखौ मिन्थिखागौमोन नोंबो थांगोन होननानै। माथो खालामबावनो आरो उफाय गैया। गोसोखौबो बोरैबा मोनबाय दङ आंबो। औ आयै, खिजानिबा बिबार लाहानायाव थांबाथाय एसे मोजां मोनोआनो गोसोफोरखौ। जागोन दे होमबालाय, गाबोन फुङावनो थांसिगोन दे। आं गारि भारा नागिरनो थांगोन र' दायो गामियाव। दायो माने आं थांनायानो र', दख'ना गानैनि र'। सिगां आङो गारि भाराखौ थिग खालामहैग्रोनि, उनाव बिबारिमोनखौ फन खालामगोन। दे थाङोब्लालाय। हेलौ लाइमोन आब'। औ बिबारि, मा खालामदों? आं दङ र' ओरैनो। आब' नोंसोरो मोजाङै दङ ना? जोंखौथ' मोजाङैनो दंथ'यो र' बिबारि आगै। नाथाय सनाथि आगैखौसो सानफ्रोमबो गोसोखांबाय थायो। बे न'आव थानोनो माने सुखुवा मोनलांबाय जोंफोरो। बेनिखायनो बिबारि, जोंफोरो नोंसानोसो मास मोनसेसो थाहैथ'नो नागिरदों। थाहैनो हागोन ना? आयौ बेखौनो सोंलायनांगौ आरो। फै आरो, गावसोरा फैयासो। नोंसोरखौ आं लिंबायानो थायो, मादैखौबो लिंबायानो थायो जोंहा थाफैदो होननानै। गावसोरा गैया फैया। आयाथ' थांनोनो नागिराखैमोन, फाख्ला आफा थानायखाय। दा थेवब्लाबो आं ब्रा लिंनायखाय थांनो ओंखारबाय आरो। दे फैबानो जाबाय आब'। औ बिबारि, जोंफोर गाबोन फुङावनो थांगोन। गारि भारा खालामना थांगोन जोंफोरो। मानो होनबा मोसौ गलाबखौबो दोनलांनो हायाना, बेखौबो जोंफोर नोंसानाव लांफागोन। दे जागोन दे, लाबोफा बेखौबो, नङाबा सोरजों थागोन बियो। आरो सोर नायगोन अना खानानै, लाबोफा दे बेखौबो। जागोन दे, जोंफोर गाबोन फुङावनो थांगोन नोंसानाव। नोंसोर मागै टिलुनोबो खिन्था, बिसोर सानैयाबो लिंबाय थायोना जोंफोरखौ। दा मानसिबाथाय बेसेबा मोजां मोनखागोन। नोंसोर आंनि खाथियावनो दंखायो। दे होमबा बिबारि, दा दोनथ'नोसै दे। जि सुयैनि र'। दे आब' दे, गाबोन फैमारदो खिन्थु, नेबाय थागोन, फैयालासिनो थानाङा नोंसोरो। जागोन दे बिबारि आगै। मा जोंहानाव फैगोननो लाइमोन आब' मोना? मादैयाबो फैगोननो? औ जोंहानाव मास मोनसेसो थाफैयोनो। माथो मादैयाबो फैनो ओंखारदोंनो एबारो। माने फैनो नागिराखैमोननो, थेवब्लाबो लाइमोन आब' ब्रा लिंनायखाय फैनो ओंखारबायनो। दे मोजाङानो जाबाय दे। आङो न'खौ लिरहैनि र', गाज्रि जाना दङ। आं लिरगोन दे आब', नाङा नों लिरनाङा, आं लिरनि र'। आयु लाइमोन आब' मोना गाबोन फैगोननो। आंलाय माथो लाइमोन आब' मोनखौ गाबोन नुनायानो नंला। आंथ' गाबोन फुङावनो खारखासिगोन। बोरैबासो मोनलायलांबाय आं। गाबोन थांनोनो गोसो गैला आंहा। थेवब्लाबो मा खालामबावनो, थांनोथ' नांखागोनानो। दसे थानानै नै मोनासिगोनानो। आयु सानबाथाय बोरैबाबो मोनलायलाङोहाय। मा लादों मा लायाखैमोन आं मोजाङै बेखौ चेकिं खालामहैनि। दख'ना गांनै सोनो दंबावो माथो, बेखौ सोना दोनखानोसै आं बेगाव। थब्लि न'आव दंना गैयालाय? आइलै अम्बिखि, औ जोंना दाउखि सकाव थांना फैनि। दाउखि सकाव मानोलै? आंनो ब्लाउस नांगौ जादोंलै, हाबा दङलै जोंहा मादैनि फिसाजोनि। आंनो
आंनाव बाला गांसेबो मोजां ब्लाउसानो गैया। थुदाङै थु गायदायाबो थाङो खोना गायदेलानावबो हाबलांगोन। आंनोबो गांसे ब्लाउस नांगौ जादोंमोनलै। फैसा गैया आंनाव। नोंनियाव दंबा आंनो दाहार हरथ'नाय। आयौ गैयाहाय बाला आंनाव एसेबां फैसा। बेखौबो आइनाव बियै-बियैसो मोनदों आङो हरनोनो नागिराखैमोन। आंनोबो नांगौ जादोंमोन। ब्लाउसथ' मा आंनो दख'नाबो नांगौ जादोंमोन गांसे। बा दख'नाखौथ' आंनोबो नांगौमोन र' नाथाय मस्लायानो गैयाना। बेथ'हाय बालै फैसाबो गैया आखायाव थाइसेबो। गायदायाबोनाव दङ खोनालै बिनावनो दाहार बिहैनांगोन। बिनासो मालाय अमा दङ। मालाय बियासो मालाय अमा दंसोयो थाखा फैसा आदानि। अम्बिखि जोंहाबो सानैबो ज'दे अमा मासे बायनोसै दे ओमफ्राय जोंहाबो बिदिनो गायदेनि बायदि बिजनेस खालामनोसै। जागोन दे। ओमफ्राय गुन्दै बायनोलाय अबाव फैसा मोननो जोंफोरलाय? आइ आफामोननाव बिगोन आरोलै। जागोन दे होमबा जोंफोराबो एबारनिफ्राय गायदेनि बायदि बिजनेस खालामनोसै। दानि बुरजाथार फैसा खामायगोन जोंफोराबो ना? थु दानिया थांसै। बायदेवमोनसो माथो। हाय गायदे आब'। माबा गायदे जोंफोर नोंसानो थांनो नागिरदोंमोन। सकआव थांनि आंनो ब्लाउस नांगौ जादों। ब्लाउस? हाय ब्लाउसआनो गैथारा जादों। होमबालाय। माने नोङो बे बोराय मनाखौ लांनो मोना। मानोलै? लासिंसिं सिख्ला मानसियानो सोरबा मना लाङो नामा? बेबो मनाया गोदानबाबो बेलेग बोराय दोन। माबा नोंसोर लागोन आरो मनाखौ आंसो लागोन। नोंसोर लाबासो लाजिनांगौमोन। नांहाय बारनि थेवब्लाबो दोन मनाखौ लाजियो आङो सिख्ला मानसिफोरखौ लानाय नुबाथाय बिराद लाजिनाय मोनखायो। दोन मनाया। बिदिबा थाङालै थां नोंसोर सानैनो थां। आंलाय मनाखौलाय अबाव दोनलांनांगौ जाखो? मनाया माथो आंना गोमागोन। मा आं एसेबां गोजान न'आव थांफिनगोन नामा? होनबा जोंहा मना गैया जादों आरो बे मनाया गोमानांगौबा आंखौ खम रायगोन आइया। नोंहालाय मनाखौलाय मानोथो लादों? आंहा थास' बेदर मोनगोन होननानै नागिरफैदोंमोन आरोलै। थांबा मना लाग्रा मानसिफोरजों थाङो माथो। थां आरो थांखायाबा आङो। जेबो नङा दे थु गायदे आब'। नांला दे थब्लि आगै थां नोंसोरनो थां। आरो आंहा ओरैनोबाबो सम गैखा आंहा थास' बेदर नागिरहैनि। अम्बिखि नोंलाय गायदे आब'खौ मानो बेफोरबायदि बुंनांगौ देनाय? मनाखौ लादों मा जाखो? नोंहालाय बेयाव लासिनांगौ मा बाथ्रा दङ? नोंनोथ' लानो होआना बियो। गाज्रि मोनबायना गायदे आब'आ मालाय थांगौमोन जोंफोरजों। लासिंसिं मना लाग्रा मानसिफोरजों थाङा माथो आङो। गासैखौबो सोजोब्बाय र' जेबो सोनो लागा गैला बेगाव। हेलौ। मा खालामदों? आङो बेगाव जि सोबाय थादोंमोन। रेडि दोनखाबायना बेग सेग? दोनखाजोब्बाय दे सोजोब्बाय आं बेगाव। ओमफ्राय गाबोन फुङावनो दे 5:30फोरावनो। जागोन दे ओमफ्राय नोङो जोंहानि लामासिम फैगोन दा? थांनांगोनथ' र'। नङाबालाय नोङो एसेबां गोजान बोरै थाबायना फैनो गजासगालागि। जागोन दे होमबा। मोस्रोम! मा दरजा मारिना लादों नोङो? खुलिनाय! माबा र'। आं गस्ला गानस्लायदोंमोन बेनिखायनो दरजा मारिना लादों। र'। दोनथ'नाय। जागोन दे। बेगखौ एरसिना दोनथ'नि र' नङाबा आब'आ मोनथिगोन। खुलिगासिनो र' जाबाय दे। माबालै आं दहाय नोंनि रुमाव चार्ज होदोंमोन चार्जारखौनो लांनो बावगारदों आं। थां लां आं उन्दुनो ओंखारसोदों आंखौ। मा? नों दिनै 10थायावनो उन्दुनोसै? ओरैनोबा माथो नोंनिया 12था 1था जाखायो। मानोबा आंखौ दिनै उन्दुनो ओंखारसोदों। उन्दुनोसै आं। थां नोंबो उन्दुहैदो। दिनै नोंजोंनो थांसिगोनालै। मा? आंजों? दिनै थानाङा दे गाबोन थाबानो जाबाय। आं दिनै हारसिं थांनो लुबैदों। जागोन दे होमबालाय थाया। आंलाय नोंजों थांनो सानदोंमोन थाला दे। गावगाया मबाइल नायबाय थागोन। नाङा दे दिनै आंजों थानाङा नोङो। जागोन दे थाया। आं दिनै ओरैनोबाबो थाब उन्दुखाया। थां होमबालाय आं उन्दुनोसै उन्दुनो ओंखारसोदों आंखौ। जेनथेन बारग'बाय दे। आब'आबो थाया दिनैसो आंजों थानो ओंखारदोंमोन। आब' हागोबा आंखौ निमाहा होदे। आं नोंजों थानो गोसोमोन नाथाय दा उफाय गैया। आंजों नों थाबाथ' आंनि खारखुमानायखौ नोङो नुगोन ना। आं खारखुमानोनो हानाय नङा। दे हाबा जाखांनायनि उनाव थासिगोन दे। आलासि जानो फैबाथाय उन्दुनोसै आं। नङाबा गाबोन फुङाव सिखारनो हानाय नङा आङो।
हाबा जामारसिगोन होनबा आसुरित मार सानबाथाय थास' मोखांखौलाय खिन्थाना दोनबायना दोनाखै गाबोन फुङावनो बिहामजोखौ लायगोन होननानै खिन्थाबाय दे आयै। दे होमबा गाबोन फुङावनो लायबानो जाबाय नोंसोरो। बे बिहामजोआबो न'आव खिन्थाना फैबानोथ' जायो माखौबा एसेबां लाजियो बिब' आरो फंबायखौनो। औ बेखौनो लाजिबाय आरो खिन्थानांगौ। खिन्थायानो दा मा खालामनो लाजियोनो मालाय उनावसो खिन्थासिगोननो। दे जिखिजाया गाबोन फुङावनो लायबानो जाबाय। दे थांदो नोंस्राबो उन्दुदो। आयै आंखौ फोजादे नङाबा आं सिरि मोननाय नङा। जागोन दे नोंखौथ' ओरैनोबाबो सानफ्रोमबो फोजानांगौसो जायो। सिरिखौनो मोनाबा हरनि 2-3 मबाइल नायो अबाव आरो फुङावनो सिखारनो हानो। बेनिखायनो मबाइलफोरखौ एसेबां गोबावहालागै नायबाय थानाङाहाय मेगनफोराबो गाज्रि जागोन अबावबा। एसेबां 2-3 नायो आरो 11थासिम नायबाबो बेलेग। दै हराव आरो थाब उन्दुनो ओंखाराना। उन्दुदावबासो उन्दुलांगोन लायो गावसोरा मबाइलखौनो नायबाय थायो उन्दुआलासिनो। मबाइलखौ दोननानै सानफ्रामबो 11ता बा 10तासोआवनो उन्दुना थानाय होमबानिया नोंनिया अयभास जालांगोन। उन्दुआ माथो आं 10ता 11तायाव। आंबो उन्दुनोसैलै आयै। दे थाङाबा थां उन्दुयै थां।